हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ बिसिबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ खालामनाय जालायबाय उफाय गैया फुल टाइमबो होनो हायाना इउटुबावबो थारमाने जों बेखार मानसि नालाय ओंखायनो बिजि थायो खोथाखौ मोजाङै खोनासंदो आंना उल्थासो थारमाने बेखार नालाय बिजि जायो थारमाने बेखार नालाय बिजि थारमाने स्ट्रागलिं खालामनाय नालाय जोङो ओरैनो थानो हाया ओरैबा ओरैबायदि खारनांगौ जायो साक्सेस जानो थाखाय जाय मानसिया जेनेबा मा होनो बिदिखौ सेटेल जाखानाय बेफोरबायदिया मानसियासो एसे फ्रि जायो खिन्थु जोंहा बांसिन बिजि जानांगौ जायो आंना उल्थासो साननाया बेखारखायसो बिजि बांसिन आंना मानसिफ्रा बेखारलै जेबो गैया होननानै थायोना खिन्थु आंना बिदि नङा बेखार नालाय आंना स्ट्रागलिं खालामो खामानि नागिरो थाबायो खारो बायदिसिना मावो बिदिनो आरोखि बेखौ एसे जेखियानो जाया मानो आं भिडिअ खालामनायनि मेन रिजनानो जाहैबाय नायदो टेक्न'लजिया मा ओंखारदों जोंनि जायगायावबो मा सफैदों मिथिगौ नोङो जोंनि गामिनिनो खाथि बै फंबायफोर जानाया मोनसे बुस्थु लाबोदों बे बुस्थुआनो जाहैबाय माइ हाग्रा मेचिन लाना फैदों दा बेखौनो आं एसे माइ हाहोनो नागिरदों दा बिसोरजों आं एसे रायलायहैनो नागिरदों बिथांमोनहा मैयासो लाबोदों ओमफ्राय दिनैहाय ट्रेनिं बायदि ओरैनो स्टार्ट खालामदों सोलोंनायजों लोगोसे एसे प्रेक्टिस खालामदों आरोखि दा बेखौ आं नायनो थांगासिनो दङ नायलांदो भिडिअखौ औ खोनाया हानांगौआ ओरै माबा सिलमारि दं सिराबारि दङ नै बावनो गामियाव दङ बेबो आमायाबो बिमायाबो माबायाव थांदो माबाराव बेखौ मिथिबाय बेबो बे हा माइ हाग्रा मेचिन हा बायबायलै मैया लाना फैदो हादाव मोनथिबाय आरो बेबो फैजायाखै बिमाया दंफां बिमाया हानायाव गासिखौबो होजोबगोन दे माबाफोर दं बेखौ गोरा मारि खादों मैया औ मैया मारि खादोंमोन बे सिदा जाबा माबागोनदां बै बाग्रलायदो माबाग्रलाय स्टार्ट होनांगोन दे थेमन आंगुर ना जानो फुजा होखाबाय होआखैलै जाबाय थांबाय दे जाबाय स्टार्ट होनोसै इजिथार माथो स्टार्ट होनायाबो बादो नायनोसै माबायदि जायो खामानि जायगाखौ नायदो दा फारि लाब्रा मानसि बोब्रै उनाव जाखो मोसाखौ नायनो ना बांद्राय दासो दे औ थारलादे आं होदो मा हायनाय जाखो बे मा जाना फैखो
एक्सुवेलि गोदानसो मैया सोलाबोदों ना सोलोंनो ओंखायनो बारा मोजां जायाखै हानो बिराद मोजां बावहाराव फैग्रोदों दा बरिया ओंखायनो आं फैदों फर्मुला जायाखै जिनिसा फागोन दिनैसो फार्स्ट टाइमाव बयबो पारफेक्ट जानो जागोन जालांगोन आखाइ माबानो बेसे बुरजा हानांगौ बेसेबां लानांगौ दे नायनायबावदो सासे होदोलाय बेलाय नोङो 10-15 मिनिटल'सो जागोन आङो औ दे आंखौ नायबावाखै नोङो बे मिटिंखौ लानानै थादों जाबाय आं mulai nih bicara satu nego tangkai dah apa kalau anak boleh itu film berjalan film begini tuh hei apa kayak foto kemarin apa kayak mana bro Lagi apa? Onkan ook kampin. Onkan. Video lah.
Akhirnya. मानसिफ्रा साननो हागौ माथो इउटुबारानो खामसावसाव दारि मिना मिनि खानाय गोलावलाव बिदि साननो हागौ नोंथांमोना मिथिखागौ आं मालाबाबो देरलायनानै हिन्जावफोरबायदि दुब्लियाव खामानि मावनो थांनायावबो ना गुरनो थांनायावबो मेकआप खालामनानै भिडिअ बानाया आंना बिदिनो जायो माराम रामानो जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर माइ हानोबा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं स्क्रिनाव नाम्बार होनानै दोनगोन गावजों गाव बर'जों बर' सापर्ट खालामलाय थेंक इउ भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय